অ্যাকশন সরি আকাশপানি খবর পরে দङ তুদু देग्रुमा मिया सिं बिश्रम आमचायाव कासे मिस्टि फाटिनो बाय मागुर थिया जाखा आबनो नायनेन बागै सिनि खेबुक मन्त्रि सिग्रक साकाय लामबे फिका बचेरे लाम हातायो कासे खेबे फाइसे नुगै बाहारतानि बिन आतंग जाखा बनो चाइनेन बागै उदिपुन थेके मिश्रमको साग मागथाम हाइरिं खाइतु जाखा मिया जम्पुजलाव साम हाया तांनाय रक पाँचजना मानजा जाखा आबरं बुमुका खेन्ता किचिक बेरमा बसं थेबुं गुसुंदा ताइले राबटा मिया आगतला शहर कासे प्लेन थांगो समयो थांफैबाय नालाय क्रासंका आ प्लेन बिसिङो डक्टर मनमोहन सिंह तमनि थैजा जाखा बनो काहाम हामिया सानान बागै पाकिस्ताननि लादेन फाइसो फाइजा जाखा ताबु खेलानि खबर मिया जम्पुजलाव खेला थांनाय जाजामनि मिश्रम बदल क्लाब ते एम्पुर बदल क्लाब मिश्रम बदल क्लाब एम्पुर बदलनो 2 गोल जाखा एम्पुर बदलनि गोलिंखा कुचा बरम सिनि राज्य सरकार बिन थुमुनु गय बनो सरिन जेकेट कासा प्राइज जाखा ताबु आवाहन खबर खाना तुंगमानि मारै नुगनाय 22 सेल्सियस ताइ कजांमानि मारै नुगनाय 44 सेल्सियस नर नाय तंगि आगस्ट तिप्रा ताव किसा लेंगा मुजरा